नार्जारी एडुकेशन चेनेल दा सोलोंथाइनि लामाखौ सोलायनानै डिजिटेल मुगाजों हान्थिनो थाखाय दिनैनि दा समनि बे लकडाउननि समाव जोंबो माने बर' फरायसाफोरनि थाखाय बे डिजिटेल मुगाजों हान्थिलांनो थाखाय बेखिनिखौ खालामनाय जादों। स' नोंथांमोना माने थारैनो भिडिअखौ जोबजासिम नायजां आरो शेयार खालाम जायफोर फरायसाफोरा माने दासिमबो बे समाव माने गोग्लैसोनानै दङ नङा होमबा बिसोरनो शेयार खालाम। आजिखालिथ' एन्ड्रइड मबाइला गासैनो न'खरफ्रोमबो थायो बेखायनो शेयार खालाम बेसें हायो बेसें बर' फरायसाफोरनि थाखाय बर' फरायसानि थाखायनो खालामनाय जों बे नार्जारी एडुकेशन चेनेलखौ। स' स्टार्ट खालामसै नै दिनैनि बे चेप्टाराव जोंहा मानो बिगियान आयदानि थाखो 10 नि मा फराथामखौ स्टार्ट खालामग्रोदों धातु आरो धातु नङि बेनि सायाव जोङो माने दिनै गुवारै सावरायगोन। दा बेयाव आङो माने गोनां टपिक्सफोरखौल' माने मेनसन खालामदों टटेलि आं माने फराखौनो मेनसन खालामासै। दा बेनिखायनो नोंथांमोना कनफिउस जानो हागौ कनफिउस जानो गोनां गैया जुदि माबाफोर कनफिउस जादोंबा सोंनो दङब्ला कमेन्ट बक्सआव कुइसन खालामहरनो हागोन। दा नै स्टार्ट खालामसै धातु आरो धातु नङि नङा होमबा बेखौ जों मानो गुदि मुवाफोरखौ धातु आरो धातु नङि मोननै बाहागोआव खालामनो हायो। मेटेल्स एन्ड नन मेटेल्स होनना बुङो इंलिसाव मेटेल्स एन्ड नन मेटेल्स एक्सप्लेन खालामनो हागोन। ओमफ्राय नाय धातुफोर मेटेल्स धातुफोरा मा धातुफोरनि माबाफोरा मा धोरोमफ्रा दा बेफोरनि सायावनो दिनैनो एक्सप्लेन खालामगोन। गुदि मुवाफोरखौ हानजा खालामनायनि गोरलैसिन राहायानो जाबाय बिसोरनि महरारि धोरोमखौ रुजुना नायनाय। मा होनो गुदि मुवाफोरखौ गोरलैसिन खालामनायनि राहायानो जाबाय बिसोरखौ गोरलैसिन खालामनाय नङा होमबा। दा बेखौ जोङो माने मावफारिफोराव होदों 3.1 फ्राव 3.3 बेनि गेजेराव मा होनदों आयरन कपार एलुमिनियाम मेगनेसियाम सडियाम लेड जिंक आरो गोरलै गोसारनाय गुबुन जायखिजाया धातुफोरखौ जोंखौ मा होनो मोनसे प्रेक्टिकेलाव खालामनो होदों नङा होमबा। दा बेयाव जों प्रेक्टिकेल खालामनानै मोनथिनो मोनगोन। दा बेखिनिखौ आं बारा एक्सप्लेन खालामथ'ला बायदि सानबाय। दा जों नांगौ टपिक्सखौ आं माने होनो थाखाय माने बेयाव लिरख'ना लादों। स' नोंथांमोनाबो माने लिरख'नानै नट्स खालामना लाखानो हाखागोन बेबायदि माने बेखौ होखानाय जादों। आरो PDF नांगौ जायोबा कमेन्ट बक्सआव लिरहर जों कमेन्ट बक्सनि गेजेरजों माने नोंथांमोना जुदि PDF नांगौ होनोबा जोङो PDFखौबो हरनो राजि। दाने गोजोंथाय जों दा मा सोलोंगोन गोजोंथाया मारै जायो नाय। धातुफोरा बिसोरनि गोग्गो थाथायाव गोजों बिखुंजों थायो। नै धातुफोरा मानो बिसोरनि थाथायाव मा थायोनो गोजों बिखुंजों थायो। बे धोरोमखौनो धातुआरि गोजोंथाय बुंनाय जायो। बेखायनो बेखौ मा होनो धातुआरि गोजोंथाय होनना बुंनाय जायो गोजोंथाय। दा बेखिनिखौ जों माने गोसोआव थ्रोब सानना लानांगोन। आरो बेयो रासायनारि बिगियान नालाय बेयाव माने एसे क्रिटिकेलबो जायो थाबनो बुजि मोननोबो गोरलै आरो थाबनो बावगारफिननोबो रासायनारि बिगियानखौ। ओंखायनो थाबनो जों माने रिभाइस खालामफिननांगोन मोजां फरायनांगोन मोजां सानख'नानै गले फरायनानै मुखस्थ' खालामनांगोन। दा बेखिनियावनो धातुफोरा बिसोरनि गोग्गो थाथायाव माने गोजों बिखुंजों थायो। बे धोरोमखौ मा बुङो गोजोंथाय बुंनाय जायो। बेखिनिखौ जाबाय क्लियार जाबाय। दा नोंथांमोना बेखिनिखौ लिरना लानो हागोन। दा नेक्स्टआव धातुफोरा सरासनस्रायै गोरा धातु लानानै धातुनि रोजाथिया गुबुन जायो। धातु बेलेग जेनेबा माने एलुमिनियामा बेलेग मेगनेसियामा बेलेग बेफोरबायदि माने सिलभारा बेलेग गल्डआ बेलेग नङाबा सनाया बेलेग बायदि आरो बेबायदि माने रोजाथिया गुबुन जायो। दा बेखिनिखौ बुजि मोनबाय सानो दा थाङो जोङो बुदामब्ले जाग्रा। नेक्स्टआव दङ जोंहा बुदामब्ले जाग्रा माखौ बुङो नाय। खायसे धातुफोरखौ गोबा बिलाइ महर होनो हायो। खायसे धातुफोरखौ गोबा महर होनानै बे धोरोमखौ बुदामब्ले जाग्रा होननानै बुंनाय जायो। जेरै सना सिलभारफोरखौ जोङो गोसो बायदि बुदामब्लेनानै सना रिं नङा होमबा सोरबा फुरखुरिनो सोरबा माबा रिं बेबायदि सना बे नाफुल बेबायदि गाननो हायो नङा होमबा। बेखायनो बिसोरखौ माने बुदामब्ले जाग्रा होननानै बुंनाय जायो बा बुदामब्ले जाग्रानि बिदिन्थियाव होनो हायो बिसोरखौ। बिदिन्थि सना आरो सिलभार कुइसन खालामबा नोंसोरखौ बुदामब्ले जाग्रा मोननै बिदिन्थि हो होनब्ला नोंसोर मोनसे बिदिन्थि होबाबो जों माने सना आरो सिलभार बेनि गेजेराव 1 कुइसन मार्क फैनो आसाथार। दा नोंथांमोना मोजां टपिक्सखौ बुजि मोनना ला आरो लिरना ला। सना आरो सिलभारादि जोबोद बुदामब्ले जाग्रा मा होनना बुंखो बेयाव सना आरो सिलभारा जोबोद बुदामब्ले जाग्रा। दा बेखिनियाव आङो बेखौ होनायनि कारना जाबाय एगजामाव कुइसन दानथारनो हागौ 1 मार्कनि थाखाय। स' बेनि थाखायनो बेखिनिखौ आं लिरना होथारदों बिदिन्थि हिसाबै जाहाथे कनफिउस जाया बेखिनिखौबो मोजाङै क्लियारै बुजि मोनना लायो। बुदामब्ले जाग्रानि मोनसे बिदिन्थि होबा सना एबा रुपा बबे मोनसेखौ होयो बेखिनिखौ होनो हागोन। सना आरो सिलभारा मा होनो जोबोद बुदामब्ले जाग्रा नङा होमबा। दा बेखिनिखौ बुजि मोनबाय आं सानो। दा नेक्स्टआव मा दङ बुदामब्ले जाग्रा
दा बुदामले जाग्रा माखौ बुङो बेनि बिदिन्थिखौ निस्सय मिथिग्रोनांगोन नङा होमबा धातुफोरनि गोबा तारनि महर होनो हानाय हाथिखौनो बुदामले जाग्रा बुंनाय जायो माने धातुफोरनि गोबा तारनि महर होनो हानायनो जों गोबा ताराव खालामनो हायो तामाफोरखौ सिलभारफोरखौ सनाफोरखौ बुदामलेनो हायो नङा होमबा बुदामलेनानै जोङो सनाखौथ' बुदामलेनो हायो गोसो बायदि बुदामले जानानै बेखौ मा होनो बायदि बायदि महराव होनो हायो नै बेयावनो बुदामले जाग्रायाव बिदिनो मा होनो बुदामले जाग्रा होनना बुंबा जों बेलेग जागोन नङा होमबा बुदामले गुबुन जागोन ओंखायनो बुदामले जाग्रानि इदिन्थिया मा जागोन सनाखौ होनो हाजागोन दाफ्लाव जाग्रा दाफ्लाव जाग्रानि मोनसे बिदिन्थि होगोनबा जोंहा मागोन सना धातुफोरनि गोबा तारनि महर होनो हानाय हाथिखौ मा बुङो दाफ्लाव जानाय बुंनाय जायो दाफ्लाव जानाय सनाया जाबाय जोंहा मा दाफ्लाव जाग्रा धातु दा बेखिनि कनसेप्टखौ जों नांथारगोन बेखिनिखौ बुजि मोनथारनांगोन आरो बेखिनिखौ जों माने खस्थ' खालामथारनांगोन गोसोआव लानांगोन जों बिदिन्थिफोरखौ अब्लासो मा जोङो केरि खालामनो हागोन एग्जामाव कुइसन दाननाया रोखाथार 1 मार्कफोरनि कुइसन दाननो हाथारगौ ब्लेंक बा माल्टिपल चइस MCQ नङा होमबा बेबायदि कुइसन दाननाय बा लांदां जायगा दाननाय बेबायदिनि थाखाय बे कुइसना केरि खालामनो हाथावथाव 1 मार्कनि थाखाय दा नेक्स्टआव दोङो धातुफोरखौ बिसोरनि बुदामले जाग्रा आरो दाफ्लाव जाग्रा गुन थानायनि थाखाय जोंनि गोनांथि बायदियै गुबुन गुबुन दाथाय होनो हायो दा बेखौ बुजि मोननो थाखाय आं होबाय बे सना रुफाखौनो जोङो माने बायदि बायदि महराव होना लानानै जों दानो हायो नङाब्ला बेनि थाखाय माने बिसोरखौ जोंनि गोनांथि बायदि बाहायनो हायो बेखिनिखौ माने सिम्पल कनसेप्टनि थाखाय होबाय आङो दा नेक्स्ट नाम्बाराव मा दंनाय धातुफ्रा बिदुंनि मोजां दैदेनग्रा आरो गोजौ गलिनाय बिन्दो गोनां नाय बे कुइसना फैथावथाव दै खिन्थु नैबे धातुफ्रा मानो बिदुंनि मोजां दैदेनग्रा गाज्रि दैदेनग्रा बेबायदि फैनो हागौ धातुफ्रा मा होनना बुंदों मोब्लिबनि माने बिदुंनि मोजां दैदेनग्रा बेखौ जोङो माने गोसो होथारनाया मोजां मानो होनब्ला बेयाव जोङो माने माखासे बेयाव जोङो 3.5 आव माखासे बिदिन्थि होदों नङा होमबा दोंसे एलुमिनियाम एबा कपारनि तार लानो होदों जोंखौ सावगारि 3.1 आव दिन्थिनाय बादि बे तारखौ गंसे सुंथाग्रायाव हमथाग्राजों फज'नो होदो आरो बेयाव बे फ्लेमजों सावनो थाखाय आरो बेयाव माने हमथाग्राजों ओमफ्राय बेनि उनाव मा होनना बुंखो तारनि उदां खर'आव मम बाहायनानै गंसे पिन दोथाबना ला आरो बेनि उदां खर'खै मा होनो जोंखौ सावगारियाव नायनो हागोन नोंसोर टेक्सटबुकआव बेयाव माने उदां खर'थिंहाय मा खालामनो जोंखौ गंसे पिन दोथाबना लानो होदों तारखौ हमथाग्रानि खाथियाव बे हमथाग्रानि खाथियाव मा खालामनो होदों बेयाव स्पिरिट लेम्प मम बाथि एबा गंसे बार्नारजों बिदुं हो लेम्प बा स्पिरिट बेखौ केमिकेल फर्माव माने स्पिरिट बा लेम्प बेखौ बुङो दे बेखौ लेम्पखौनो बाथिखौनो माने जोङो ममखौनो बार्नारबो बुङो बेखौ गेसजोंबो बानायो बेखौ बा गेसजोंबो सावनो हायो बा ममबाथिबो इउज खालामो किसुमान माने जि लेबाव जि इउज बानायो आरो दसे समनि उनाव जों मा नुनो मोनखो नोंनि नायबिजिरथिखौ लिरनानै दोन धातुनि तारआ गलिदों नामा दा नोंखौ नायनो होदो बेनिखायनो नोंखौ नायनो होदो बेयाव जोङो माने सावगारियाव नुबा जों मिथिनो मोनगोन नङा होमबा बेखिनियाव मिथिनो मोनगोन नायबा ओमफ्राय नोङो प्रेक्टिकेल खालामबा मोनजागोन बिदिनो धातुफोरा बिदुंनि मोजां दैदेनग्रानो बेनिखायनो बेखिनियावनो बे बिदिन्थिनि गेजेरजों मिथियो जोङो मा मिथियो बेयाव जोङो धातुआ लावदोंना लावाखै बेखौ मिथिगोन नङा होमबा बे हिटोबाथ' जोङो मिथियो सनाफोरा हिटोबा जेरै दाफ्लावनानै गोलाव जायो नङा होमबा बेबायदिनो गोलाव जागोन बेखायनो धातुफोरा मा होनो बिदुंनि मोजां दैदेनग्रा होनना बुंदों बेखिनि टपिक्सखौ आं क्लियार जाबाय होनना सानदों आरो गलिनाय बिन्दो गोनां आरो बिसोरनि माने गलिनानै बिसोरो गोसो बायदि आवलिलाङो नङा होमबा आवलि होयो जोङो आवलि होनानै गोसो बायदि जों महर होनो हायो बेनिखायनो बिसोरो आवलि बिन्दो गोनां नांदों ओमफ्राय सिलभार आरो कपारा बिदुंनि साबसिन दैदेनग्रा आरो बे कुइसन फैनो हाथावथाव माने बिदुंनि साबसिन दैदेनग्रा मोननै बिदिन्थि लिर होनबा जों मा नांगोन सिलभार आरो कपार बेखौ जोङो गोसोआव लाथारनांगोन बेखिनियाव कुइसन फैथावथाव बहुत 1 मार्कनि कुइसन दङ ओमफ्राय धातुफोरा मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा बेबो मोनसे कुइसन जाथावो धातुफ्रा मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा ना गाज्रि दैदेनग्रा अब्ला जों बेयाव माने गोनो गोथो जानो नाङा धातुफ्रा मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा बेयावबो जों मोनसे बिदिन्थि लादों नङा होमबा 3.2 आव सावगारियाव बेखौ आङो खालामासै बेखौ एड खालामनो हागौमोन नाथाय एड खालामासै थेवबाबो जियानो जा बेयाव नोंथांमोना बुजि मोननो हागोन धातुनि गेजेरजों जेरै जों तामानि गेजेरजों जेरै जोङो मा खालामनो हायो मोब्लिब जेरै लांलाय लाबोलाय खालामनो हायो नङा होमबा धातुनि बेनि गेजेरजोंनो बेनिखायनो जों मिथियो धातुनि जोङो जेनेबा जों न'खरफोराव इउज खालामो बे तामाजोंनो गेजेरजोंनो मोब्लिबफ्रा बिरलाङो बेनिखायनो माने धातुफ्रा मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा बेखिनिखौ बुजिबाय होनना आं सानो आरो मोनसे लास्ट टपिक्स
रिंहाब होग्रा सनारास धातुफोरनि गोरा बिखुङाव गोदौनानै सोमजिनाय सोदोबखौ रिंहाब होग्रा बुंनाय जायो। दा बे मोनसे मिथिथावना कुइसन बा टपिक जाहैगोन बेयाव बेयाव दाननाय जानानै धातुफोरनि गोरा बिखुङाव सौदावनानै सोमजिनाय सोदोबखौ मा बुंनाय जायो रिंहाब होग्रा बुंनाय जायो। बे बेखिनिखौ नोंथांमोना लिरना लानो हागोन आरो जुदि पिडिएफफोर नांगौ जायोबा कमेन्ट बक्सआव लिरहरनानै पिडिएफखौ हरनांगोन अब्ला जों आपल'ड खालामना होगोन। थ' थेंक्स गाइस नायनायनि थाखाय आरो जुदि भिडिअखौ नायबाय थादोंबा नायबाय था बिदिनो आरो जोङो गुबुन जेनेबा इंलिश ग्रामार मेथ्स बेनिफ्राय एडभान्स मेथ्सआनो जा साइन्स इंलिश ग्रामार बेखिनिखौ जोङो माने आपल'ड होनो नाजागासिनो दङ। थ' नोंथांमोना सापर्ट मोनोब्ला जों थारैनो हेल्प खालामनोसै फरायसाफोरनो बर' फरायसाफोरनि थाखाय बेनि थाखाय नोंथांमोना शेयार साबस्क्राइब खालामनांगोन बर' फरायसाफोरनि थाखाय। थेंक्स गाइस।